खुलुमबाय बड'सा स्टुडिअ'आव साफ्रोमबो नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं फामि ब्रह्म नार्जारिया। दिनैनि रादाबफोराव दङ मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि गामिसिम थांनि थौ हाबाफारि। गुदि सोलोंथायाव सा 3945 आरो गोजौ फरायसालिनि थाखाय गासै सा 5742 फोरोंगिरिफोरनि थिसनथायनि थाखाय फोसावथाय होसिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि सुबुं अनसाय आरो हा संरैखाथि बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गामिसिम थांनि थौ हाबाफारिखौ सनिबारखालि क'क्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलाव थानाय उल्टापानि सरलपारायाव जागायजेनो। बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ लोगोसे लानानै भारत आरो भुटान सिमनाजों नांजाबफा उल्टापानियाव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों बेखेवनानै होयो गामिसिम थांनि थौ हाबाफारिखौ। जिल्लानि गोबांथार गागि बिबानगिरि बिफानारि मावथिफोरा बे मेलाव बाहागो लायो। बेबायदिनो मख'नाय बिथांखिनि आवथायाव रायजो नाङै लाजानाय बायदि जौगालु हाबा हुखानि सायावबो ब्रह्मआ बिफानगिरिफोरनिसिम सुलु लायो। मन्त्रि ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला गोदोसोनाय ओनसोलाव बे हाबाफारिखौ लानाय जादों गुदियै जिल्लानि आरो रायजोनि सुबुंफोरनि गाहाम आरो जौगाखांनायनि थाखाय। बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला गावनि फारसेनिफ्राय अरायसम गामियारि नोगोरारिफोरनि जौगाखांनायनि थाखाय नोजोर होबोदों आरो बेबायदिनो दिनै हा रैखाथिनि बिफाना मावख'गिरिफोरनि मोनसे गोनांथार जथुम्माखौ उल्टापानियाव लानाय जादों। बिथाङा बिफानारि साफ्रोमबो मावख'गिरिफोरखौ गामियारि ओनसोलसिम थांना रायजो राजानि जौगाखां हाबा हुखायाव नांथाबनो खावलायो। मन्त्रि ब्रह्मआ फोरमायदों दि आसाम सरकारनि हा संरैखाथि बिफाना सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां हाबा मावबोदों। साफ्रोम मावसुमाफोरखौ बिथांनि खामानिफोरखौ थि समनि गेजेराव मावफुंनो बिथोन होयो। भुटान बर्डारनि आसामनि जिखिनि जायगा बर्डाराव थानाय जायगा बे जायगानि जिथु माने मिथिंगानि जि नुथाय बे नुथाया थारमाने गोबां सुबुंखौ माने फाग्ला बोदोर खालामबाय आरोखि। दा बोदोर जानायनि थाखायनो बेवहाय माने एसे अफिस गैयाबानो बेवहाय गोबां मानसि फैनानै रंजाफैयो माने गोसोआव गोजोननाय मोननो थाखाय फैयो। दा बेखायनो जों बे ओनसोलखौ बे जायगाखौ आरोबाव मोजां डेभेलप खालामनो थाखाय जों सानदों आरो बेवहाय मोनसे आइबि जागोन। बे आइबियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय फैनाय सुबुंफ्रा बेवहाय थानानै बे माने मिथिंगानि जे नुथाय समायना नुथाय बे नुथायखौ माने नायनो थाखाय खाबु होनो थाखाय बे बेबस्थाखौ खालामनाय जादों। आरो बे जायगायाव माने मोजाङै जौगाथायनि प्रयोजन दं। बे जौगाथायनि थाखाय जों माने सयेल कनजारभेसन डिपार्टमेन्टआ एसे खामानि मावनो थाखाय नाजादों सिन्था खालामदों। बेखायनो बेवहाय दिनै अफिसारफ्रा फैनानै जायगाखौ नायफैदों। आसामनि रांखान्थि सोलोंथाइ आरो देहा बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों माखासे फोसावथाय होयो। खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बायदिब्ला दारिमिनफोरा फिन साबसिडि मोननायजों लोगोसे टेक्स आरो कर्टेलनि बेलायावबो साबसिडि मोननो हागोन। बोहैथि समनिफ्रायनो एमएलएफोरा बियाबनि जौगालु हाबा हुखाफोरखौ मावनो हागोन आरो जायखिजाया सरकारि हाबा हुखाफोरखौ 5 स्टार हटेलफोराव खुंनाय जानाय नङा। मन्त्रि शर्माया खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बायदिब्ला फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय नैथि खोन्दोनि फोसावथायखौ थाबैनो होनाय जासिगोन। गुदि सोलोंथाइ खोन्दोआव गासै सा 3945 फोरोंगिरि आरो गोजौ सोलोंथायाव गासै 5742 मासिनि थाखाय फोसावथाय होनाय जागोन आरो दिसेम्बर दाननि गेजेरावनो थिसनथायनि फारिखान्थिखौ आबुं खालामगोन। लोगोसे आसामाव गोदानै गंब्रै मेडिकेल कलेज गायसननो फोसावबावो मन्त्रि शर्माया। मन्त्रि शर्माया फोसावनाय बायदिब्ला बिश्वनाथ चराइदेव गवालपारा आरो गुवाहाटीआव गोदान मेडिकेल कलेज गायसनगोन। थाबैनो रायजोआव गं 9 हिन्जावसाफोरनि फरायसालिमा आरो गं 10 आयेन फरायसालिमा फसंगोन आरो गोदानै गं 6 एमए थाखोनि फरायसालिमा फोजौखांगोन। 5 स्टार হোটেলত চৰকাৰী অনুষ্ঠান আদি হ'ব নোৱাৰিব। বিদেশ যাত্ৰা বাৰণ কৰি থোৱা হৈছে আৰু মন্ত্ৰীসকলৰ যি দৰমহাত আমি এটা কাট হৈছিলে সেইটো চলি থাকিব। প্ৰাথমিক শিক্ষা বিভাগত 1100টা হিন্দী শিক্ষকৰ পদ, 3941টা সহকাৰী শিক্ষকৰ পদ আৰু মাধ্যমিক শিক্ষাত 5746টা পদ, সৰ্বমুঠ 10789টা পদৰ বিজ্ঞাপন আনুষ্ঠানিকভাৱে প্ৰকাশ কৰা হৈছে আৰু আমি ডিসেম্বৰ মাহৰ আগতে এই নিয়োগ সম্পূৰ্ণ কৰাৰ বাবে আমি
কাম হাতত ল'ম আৰু এইটো আমাৰ দ্বিতীয় পৰ্যায়ৰ নিয়োগ আৰু তৃতীয় পৰ্যায়টো সৰ্বশিক্ষা অভিযানৰ পৰা এই মাহৰ শেষৰ ফালে আন এক বিজ্ঞাপন প্ৰকাশ হোৱাৰ সম্ভাৱনা আছে। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेजों लोगोसे साफ्रोम नायगिरि आरो अनसायगिरिफोरनिसिम फिन खुलुमनाय बावहरनानै स्टुडिअनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों।